माहारि फरायसा आफादा जे मैया जानानै थांनाय जाथाय जे जोंहा मानगोनां जोंनि बनसुनिनो बारग' एडभाइजार अनन्जय दैमारि आरो बिनिनो एडभाइजार जाय बिथांमोनखौ जों रिलिज खालामनाय जादों आरो बिथांमोनजों लोगोसे बिथांमोननि जि ग्रुपिजम बानायनाय साब्रैसो मेम्बार्सफोर जोंना चिरां डिस्ट्रिक्टनि रिटेन इस्लारि, क'क्राझारनि सानस्रिमु बसुमतारि, उदालगुरिनि जन बसुमतारि आरो दैजेन्द्र बसुमतारि, जाय बिथांमोना इलिगेलि बे बनसुनि एगेन्स्टआवहाय बे सानै रिलिज होखानाय मानसिफोरजों लोगो नांनानै जुदि बनसुनि एगेन्स्ट संबिधाननि एगेन्स्ट खामानि मावबाय थादों बिथांमोनखौ जों मैया एक्सपेल खालामनाय जादों। आरो बेजों लोगोसे जों रोखायैनो जोंनि अफिसार्स इनचार्ज क'क्राझार पुलिस स्टेसनाव असि बिथांनो जोङो दिनै मोनसे रिपर्ट होफैनाय जादों। जिहेतु जोंहा दिनै जोंनि मानगोनां बारग' एडभाइजार बनसुनि जाय बिथाङा दिनै बनसुनि नाम लानानै गोबाव समनि आगोलनो सिन्डिकेटआव इनभल्भ जानानै इलिगेलि खामानि मावबाय थादों आरो मानगोनां बिटिसि चिफ हाग्रामा महिलारिनि बिथांनि नाम लानानैबो गोबां इलिगेल सिन्डिकेटनि खामानि मावबाय थादों। जाय जिनिसखौ मैया दाख्लैनि गेजेराव NDTV निउसनि गेजेरजों रोखा मोनसे मेसेज एबा मोनसे भिडिअ फुटेज ओंखारनाय जादों। दा बेखौ लानानै जोङो मोनसे गिख्रंथाव मोनसे फैदों जोंनि गेजेराव, जाय जिनिसखौ जों हाउसआवहाय गोबाव समनि आगोलनो रायलायनानै बे बनसुनि जि गोथार मोनसे थांखि लानानै बर' हारिनि थाखाय मावनो जों ओंखारबोनाय बे थांखिनिफ्राय दाइभार्ट जाजानो गिनानै जों बिथांमोनखौ जोंनि इन्टेलेक्सुवेल्सफोरजों रायलायनानै सानै बिथांमोनखौ जों मान सनमान होनानै रिलिज खालामनाय जादों। नाथाय बिथांमोना फैबाय थानाय उनावहाय जोंजों हाउसजों एबा बनसुजों दिनै बिथांमोना रिभेन्स लानायनि जि षड़यन्त्र बे बिथांमोना माखासे मानसिफोरखौ बिदिनो पार्टि जाहोनानै बिदिनो थाइसे थाइनै फैसा हरनानै स्किम होगोन होननानै जोंनि सेंग्राफोरखौ बुथुम जाय बिथांमोना दिनैसिमबो अथिकिं लायाखै, इनएक्टिभ, जाय बिथांमोना बनसु आफादावनो गैया आरो केजन डिस्ट्रिक्टनि मेम्बार्सफोर सासे सानै सेन्ट्रेलनि मेम्बार्सफोरखौ लानानै बिथांमोना जोंनि एगेन्स्टआव ग्रुपिजम खालामनानै जि माखासे जोंनि एगेन्स्ट हेंथायै बिथांमोना खामानि मावबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बैफोरबादि इभेन जोंनि 18 थारिख दिल्लीयाव थांनायनि जि मोनसे जोंनि थांखि आरो प्लानिं बेखौ सिफायनो थाखायबो बिथांमोना माखासे खामानि मावबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आरो बेजों लोगोसे बनसुनि दैदेनगिरिफोरखौ सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आरो माखासे डिस्ट्रिक्ट कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना जानला मानला एलिगेसन नंखाय खोथा होननानै जोंनि सायाव गाज्रि मोननाय माखासे अर सुनानै होनायखौ जों नुनो मोनदों। दा गिथावना जोंहा दिनै सिन्था खालामनानै दिनैनि बे रिपर्ट अन एक्सपेल बनसु मेम्बार्स आरो नेम्स अफ रिलिज एडभाइजार्सफोरखौ जों दिनै बे क'क्राझार थानायाव होफैनायनि मेन जाहोनानो जाहैबाय दा फैबाय थानाय समाव जोंहा हाउसआव रायलायनानै दे जोंहा बिथांमोनखौ एक्सपेल खालामनानै जाबाय जाय ग्रुपिजम खालामदोंमोन आरो बेजों लोगोसे एडभाइजार सानैखौ जों रिलिज खालामनाय जाबाय। दा बिथांमोना माबा मोनसे इलिगेलि जोंनि बनसुनि नाम लानानै खामानि मावोब्ला बेवहाय बनसुआ खुनु मोनसे रेसपन्सिबल नङा। बेनि थाखायनो जों रिपर्ट हिसाबै जोंनि थानायाव जों रिपर्टखौ होखाबाय। बे फैबाय थानाय समावहाय माबा मोनसे बिथांमोना आफादनि नाम लानानै माबा मोनसे बेफोरबायदि इलिगेल्स एबा सिन्डिकेटआवनो हक मायावनो हक खामानि मावोब्ला बेनि दायनिगिरिया बनसु नङा आरो बनसुआ बेनिफ्राय गोजानाव थागोन। मानो होनोब्ला बनसुआ दिनै जाथिनि थाखाय जों मावनो ओंखारदों आरो जोङो दिनै मुंख्लंफोरनि बोर लानानै बिथांमोनखौ मान बावनानै जों बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो दिनै मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां, बड'फानि आद्रा थानाय सिमां, दिनै बिर जोहोलावफोरनि आद्रा थानाय सिमां आरो बर'फोरनि देरसिन सिमां बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनि थाखायसो बनसुआ जों जोनोम मोनदों आरो जों सैथो भाबैनो जों खैफोद खैदां गासिबो गाबथानानै फैदों आरो फैबाय थानाय समावबो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बर' माहारियारि फरायसाफोरा जेब्लायबो खामानि मावलांगोन। जेसेबांखि बारहुंखायानो फैया मानो, जेसेबांखि दिनै बनसुखौ फोजोबस्रांनो थाखाय माखासे एजेन्टसानो फैया मानो, बेवहाय बर' माहारि फरायसा आफादा जेब्लानासिम आं थागोन अब्लासिम खुनु दिनै सोमावनो हानाय नङा आरो आंनि उनावबो आंनि फंबाय बिनानाव बिथांमोना आफादखौ बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय दिनै बिखा फोरदाननानै मावलांगोन। बेयाव खुनु फर्सआ दिनै बनसुखौ दिनै फोजोबनो हानाय खुनु केपासिटि गैया। नोंथांमोनखौ गोबां खेब हांख्रायदोंमोन जाहैदों, नाथाय नोंथांमोना फैयाखै। बे गासिबो फल्स। दिनैहाय बनसुनि दैदेनगिरिफोरनि नलेजाव गैयालासिनो सोरबा गाहाय डिस्ट्रिक्ट लेभेला मिथिं खुंनांगौ बे खुनु लजिक नङा आरो बे खुनु आफादनि नेम नङा। दिनै बिथांमोनहा दिनै सोरनि अथरिटि लानानै दिनै मिथिं खुंनो नागिरदों जोंनो मिथिया। जेब्ला आङो जोंनि बिबथै एबा बिमादैनि बिनानाव हाबा जानो आं बिजनियाव दंमोन,
आं थांदों आंनि बिजनि आंनि जोनोम जायगायाव। अब्ला जेब्ला गाहाय नेहाथारिया एग्जाम दंमोन सिआइटिआव, बिथाङा सिआइटिआव फरायबाय थायो स्टुडेन्ट। बे समाव बिथांमोना दिनै मिथिं लिंखुमानानै जोंनि एगेन्स्टआव, जाययावहाय सेन्ट्रेल कमिटिनि खुनु लिडार्सफोर गैया, सासे सानै सेन्ट्रेलनि दं, जाय बिथांमोनजों अलरेडि एखे गारां मेथाइ खनग्रा, आरो बेजों लोगोसे सानैसो जाय इनएक्टिभ डिस्ट्रिक्टनि माने मेम्बार्सफोर, आरो जाय बिथांमोना खुनु माबा आफादजों सोमोन्दो गैया। दा बिथांमोनखौ लानानै बिथांमोना हाउसआवहाय उइदाउट एनि प्रट'कल, उइदाउट एनि इनफरमेसन, उइदाउट एनि माने संबिधानिक बिथांमोना मोनसे मिटिं खुंदों, जायनि गेजेराव जाय बिथांमोना गावसिनि फेभरनि, गावसोरजों एखे खामानि मावग्रा, एखे सिन्ताधारा खालामग्रा बिथांमोनखौ इनचार्ज दोनदों। हुइच इज टटेलि जोङो थांनाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव मुसलपुर नि कालचारेल कमप्लेक्सआव जों बेखौ डिजल्भ खालामनाय जादों, जोंनि हाउसआ सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय आरो डिस्ट्रिक्ट कमिटिसफोरनि जोंनि रिप्रेजेन्टेसनाव। दा बेवहाय बिथांखौ जों डिजल्भ खालायदों आरो बिनिफ्रायनो बिथांमोनखौ मावनो थाखाय जों फिन खेबसे सुबिदा होदोंमोन। दा बिथांमोना दिनै जि खामानि मावदों, दे उइदाउट एनि हायार जोंनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय डिसिसन मोनाबा सेन्ट्रेल कमिटिनि मिटिं मालाबा बिथांमोना खुंनो मोना। आरो बिनि उनाव जाथाय जानायनि उनाव जोङो बिथांमोनखौ फर्मेलि रायलायनो थाखायसो जोङो दिनै मुसलपुरावहाय जोंनि संबिधानिक जि मोनसे प्रसेसजों थांनानै जों मिटिं खुंदों, आरो बेयाव बिथांमोनखौ जों इनभाइटेसन होदोंमोन। बिथांमोना नाथाय थाङाखै, आरो बिथांमोना दिनै जोंनि मानगोनां सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोना बै सानैसो जाय डिस्ट्रिक्टनि एबा जाय बिथांमोना बे ग्रुपिजम जानानै जे एडभाइजार बिथांजों खारफादों, बिथांमोनखौ फन खालामदोंमोन, बिथांमोना हमाखै। नाथाय बिथांमोना उल्था जोंनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरि, डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि बिथांमोनखौ एलिगेसन होदों। बे जाहैबाय बिसोरनि व्यक्ति माने व्यक्ति डिफेन्स बियो। बे गासिबो टटेलि बेसलेस। आरो बनसुआ दासिमबो बनसुयैनो दं। खै-एकजन सानैसो गावनि व्यक्ति सार्थनि थाखाय बनसुखौ बेबहार खालामनो नागिरदोंमोन, इउज खालामनो नागिरदोंमोन। नाथाय बर' माहारियारि फरायसा आफादा जों गोख्रों भाबै जोंनि थांखियाव सौहैनो थाखाय खुनुदिन बेखौ जों चान्स होनाय जायाखै। बबे मोनसेया रियेल बनसु, बबे मोनसेया फेक बनसु होननानै आरो दिनै रायजो राजा बिथांमोना एनालाइज खालामनांगोन। जेब्ला दिनै आफादा जोंनि बनसुआल' नङा, गोबां आफादफ्रा जेब्ला देना सेन्ट्रेल कमिटिनि मेम्बार्सफोर दङ, सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट, भाइस प्रेसिडेन्ट, स्पिकार, दिनै जिएस, एसिस्टेन्ट जिएस, आरो बे गोबां मेम्बार्सफोर थायो। बे थासान्दियावहाय सोरबा डिस्ट्रिक्टनि सासे मेम्बार्सआ दिनै जाय बनसुनि आफादनि मेम्बार्स नङा, जाय बिथांमोना खुनु आफादजों सोमोन्दो गैया, अटेकिं गैया, बिथांमोनखौ दिनै बुथुमनानै दिनै अबेबा खना खनला सोरबा एडभाइजार्सफ्रा, जाय बिथांमोना अलरेडि रिलिज होजाखाबाय, दा बिथांमोना दिनै मिथिं लुंखुमा हर गेजेराव दिनै प्रेस रिलिज होयोब्ला, जोंनि हेंथायै बिथांमोना जोंनि एगेन्स्टआवहाय खामानि मावबाय थायोब्ला, बे दिनै आफादनि खुनु मोनसे सिस्टेम नङा। बे आफादा मोनसे प्रट'कल, मोनसे संबिधान थायो, जाय संबिधाननि गेजेरजों माबा मोनसे मिटिं खालामनोब्ला आफादगिरि गाहाय नेहाथारिनि डिरेक्सनाव जों सोरबा सासेखौ सेन्ट्रेलाव दायित्व होयो। दिनै सासे एडभाइजारनि खामानिया जाहैबाय आफादखौ मोनसे एडभाइस होनांगौ, बे मोनसे दायित्व। बिथाङा दिनै आफादनि जानानै हारसिंनो सोरखौबा मिटिं लिंनाय, सोरखौबा लेंहरनानै बबेबा खनायाव मिटिं खालामनाय, बे खुनु आफादनि मोनसे नेम नङा। आरो दिनै सोरबा डिस्ट्रिक्टनि मेम्बार्सफ्रा सेन्ट्रेलनि एगेन्स्टआव एलिगेसन होनो हानाय, सेन्ट्रेलनि एगेन्स्टआव एक्सपेल खालामनो हानाय, बे खुनु आफादावनो गैया। बे आनकनस्टिटिउसनेल। दा बिनि थाखायनो जाय बिथांमोनहा दिनै सेन्ट्रेलनि अर्डार बाथे दिनै कपारेसन होआखै, जाय बिथांमोना इलिगेलि सोरबा गावनि व्यक्ति सार्थनि थाखाय ग्रुपिजम बानायनायाव थांदों, जाय बिथांमोना सोरबा दिनै इलिगेलि बनसुनि नाम लानानै, सोरबा गिदिर गोलाव मिनिस्टारफोरनि नाम लानानै व्यक्ति सार्थनि थाखाय खामानि मावनायाव इनभल्भ जादोंब्ला बिथांमोनाबो आफादनि एगेन्स्ट। बिनि थाखायनो भेरि क्लियार, जाय बिथांमोनहा दिनै जाय आफादखौ दिनै बरनाम होनानै गावनि व्यक्ति सार्थनि थाखाय खामानि मावनायाव आगान सुरनायाव कपारेसन होदों, सापर्ट होदों, बिथांमोनाबो समान रेसपन्सिबल। बे बनसुनि बिथांमोना एगेन्स्ट, आरो बनसुनि एगेन्स्टआव बिथांमोना आफादखौ फोजोबस्रांनायनि जि मोनसे पलिसि षड़यन्त्र, बिथांमोनाबो इनभल्भ दं। बेनि थाखायनो जाय सेन्ट्रेल कमिटिनि हाउसनि डिसिसन बादे बिदि मोनसे सिस्टेमाव फैया, बिथांमोना खुनुदिन आफादनि मोनसे दिनै रेसपन्सिबल मानसि जानो हाया। दिनैहाय बिथांमोनखौ जोङो थांनाय मुसलपुरनि जि जोंहा मुसलपुराव जानाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि कालचारेल कमप्लेक्सआव
बेयावहाय जोंहा सेन्ट्रेल कमिटिनि जोंनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे जोंहा बायनो भाइस प्रेसिडेन्ट, गाहाय नेहाथारि, एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि, सेक्रेटारिस, स्पिकार्स आरो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि दिनै जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आफादगिरि दंमोन, बाक्सा डिस्ट्रिक्टनि आफादगिरि, उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आफादगिरि आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि गाहाय नेहाथारि आरो दिनै गोबां माखासे डिस्ट्रिक्टफोरनि दैदेनगिरि आरो सेन्ट्रेलनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना फैनानै मोनसे डिसिसन लादों दे जाय बिथांमोनहा दे जोंनि आफादनि जि एगेन्स्टआवहाय मुं लानानै गोबां केलेंकारि खालामदों, माखासे माबायाव हाबदों, बिथांमोनखौ जोङो फर्मेलि रेसपेक्ट होनानै जोङो बिथांमोनखौ जों रिलिज खालामनाय जादों। हाउसआव डिसिसन लादोंमोन एक्सपेल खालामनो थाखाय, नाथाय जों मानसि हिसाबै, बिदा फंबाय हिसाबै जों सनमान होनानै बिथांमोनखौ जोङो रिलिज होदों। आरो बिनि गेजेराव बिथांमोना बेयाव जिरायनानै थायाखै, इललिगेलि जोंनि हाउसनि डिसिसन बादै बिथांमोना आरोबाव ग्रुपिं खालामनानै सेंग्राफोरखौ माखासे लाब लकसाननि माबाजों माने बै नास्रायफोरखौ नाजों बोरसिजों बोननाय बादि लफायनानै बिथांमोना माबा होगोन मागोन होननानै जि बिथांमोनखौ ब्रेन वास खालामनानै सानैसो मानसिखौ डिस्ट्रिक्टनि लेभेलनि आरो सानै सेन्ट्रेलनि जाय बिथांमोना एक्टिभ नङा बिथांमोनखौ लानानै बे माखासे खामानिखौ मावदों। बेवहाय जोंना हाउसआ फिन खेबसे बिथांमोननि स्कप होदोंमोन, जाय मेम्बार्सफ्रा थांफादों बे बिथांमोनहा दिनै जेराव दं बेयावनो थानानै मावनो थाखाय जों मोनसे खाबु आरो सुबिदाखौ होफिनदोंमोन फर द ग्रेटार इन्टारेस्ट अफ द बर' जाथिनि थाखाय। नाथाय बिथांमोना दिनै बेखौबो मावैयाव जाहाथे जोंनि अर्डारखौ मानियैयाव, हाउसनि एगेन्स्टआव स्टेन्ड जानायाव, बनसुनि संबिधानखौ सनमान होयैयाव बिथांमोनखौ फिन खेबसे जोङो एक्सपेल खालामनांगौ बायध'ता जाना फैदों। जों एक्सपेल खालामनो गोसो गैयामोन, बिथांमोनखौ जों सनमान होनानै मावनो थाखाय सुबिदा होदोंमोन। नाथाय जेब्ला हाउस आरो संगठननि बिर'धि, संबिधान कनस्टिटिउसननि बिर'धि दिनै बिथांमोना खामानि मावोब्ला बियो मालाबाबो बेखौ जों गनायनानै लानो हानाय हाउसआ मालाबाबो दिनै खालामनाय नङा।